खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नैजिनैथि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सल्जार अफ हिउमेनिटि बान्था 2025 खौ भुटाननि रानि ग्यालुम आसि दर्जी वांमो वांचुक बिथांनो गथायबाय। क'क्राझारनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थानाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामाव बिथांनो बे बान्थाखौ गथायदों। गोबां हाबाफारिनि गेजेरजों बे बान्थाखौ बिथांनो गथायनाय जादों, जेराव चीफ गेस्ट हिसाबै आसामनि गभर्नर लक्ष्मण प्रसाद आचार्या बिथाङा बाहागो लादों। स्पेशल गेस्ट महरै हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लादों। लोगोसेनो बिटिसिनि बारग' CEM प्रमद बर', मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोर आरो एबसुनि गाहाय दिपेन बर' बिथांमोनहाबो बे हाबाफारियाव बाहागो लादों। बड'फानि मोन्थोर थांनानै था आरो थांनानै थानो हो बे सान्थौखौ लानानै खामानि मावनायनि थाखायनो भुटाननि रानि बिथांनो बे बान्थाखौ होनाय जादों। जेराव मोनसे हादरनि जौगाखांनाया रांखान्थि जौगाखांनायल' नङा, साफ्रोमबो नोगोरारिफोरनि गोग्गो सावस्रि, गोजोन आरो गावनि मोन्थाइजों गाव गावनि मान सन्मानजों थांनानै थानो हानाय बेफोरनि सायाव खामानि मावनायनि थाखायनो बिथांनो बे मानखौ होनाय जादों। जेराव बिथांनो साइटेसनजों लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मेमेन्ट', बर' हारिनि दोरोङारि आर'नाइ, दख'ना, इन्दि सादोर आरो 2 लाख रांनि बान्था होनाय जादों। तारायाना फाउन्डेसननि गेजेरजों बिथाङा सुबुंथिनि थाखाय खामानि मावबोदोंमोन, जेराव गामि ओनसोलाव जौगानाय, आइजोफोरनि गोहो बांहोनाय बा आइजोफोरा गाव गावनि आथिङाव जाहाथे गसंथानो हायो बेनि थाखाय आइजोफोरखौ थुलुंगा होनाय, भुटानाव कालचारेल हेरिटेज बायदिखौ रैखाथि खालामनानै लाखिनाय बायदि बायदिनि सायाव बिथाङा खामानि मावबोदोंमोन, जायनि थाखाय 22थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सल्जार अफ हिउमेनिटि बान्था 2025 खौ बिथांनो गथायनाय जादों। खम खोथा खामानिया गेदेर, बे खोथाया सैथो फोरमान जामारगोन नामा? दायनिगिरि फोसावजाखानाय NDFBफोरनि केसआ आयेननि गेजेरजोंसो जोबगोन होननानै थांनाय प्रमद बर' दैदेननाय UPPL सोरखारनि दैदेनगिरिफ्रा बुंबोदोंमोन आरो NDFBफोरखौ हाइनास आरो नन हाइनास बे मोननैयाव रानदोंमोन। नाथाय गोरोबथायाव सागान होनायनि उनाव NDFBफोरनिया हाइनास आरो नन हाइनासनि खोथा फैनो नांलामोन, गासैनियाबो केसआ जोबनांगौमोन आरो उदां अख्राङाव फैनो नांगौमोन होननानै BPF दोलोआ बुंबोदोंमोन। 5 बोसोरनि उनाव फिन BPFआ सोरखाराव फैफिननाय लोगो लोगोनो जोबथेसालियाव थानाय NDFBफोरखौ उदां खालामनायनि खोथा बुंदोंमोन हाग्रामा महिलारिया। रन्जन दैमारिखौबो उदां खालामनो खोथा होदोंमोन बिथाङा आरो थांनाय साननैसो सान सिगां फोरमायथिदोंमोन रावबो NDFBआ फासिनि साजा जाया, आं रायज्लायखाबाय होननानै बुंदोंमोन बिथाङा। गमामायैनो फासिनि साजा फोसावजानाय NDFB जोहोलावा उदां अख्राङाव गावनि न'आव फैफिननो हाबाय, जेराव गामिनि रायजो राजा, बाय बाहागि, नखरनि सोद्रोमाफोर आरो NDFB सोद्रोमाफोरनि गेजेराव गेदेर रंजानायनि थासारि। NDFB प्रिजनार फेमिलि मेम्बार कमिटिनिफ्राय फोरमायथिदों दि रन्जन दैमारि बिथाङाबो माखासे साननि उनाव उदां अख्राङाव फैनो हासिगौ, बेखौ जों मिजिंथिनो हायो। थांनाय 5 बोसोर UPPLनि सोरखाराव नांगौ बायदि मदद मोननो हायाखैमोन। जोबथेसालियाव थानाय सोद्रोमाफोरनि नखरनि सुबुंफोरखौ खेबसेबो उकिलजों रायज्लायहोआखैमोन सोरखारा आरो NDFB प्रिजनार फेमिलि मेम्बार कमिटिजोंबो सावरायाखैमोन। थांनाय सोरखारा माखासे मानसिनि गेजेरजों खामानिखौ मावहोदोंमोनब्लाबो जों गोजोननाय मोनाखैमोन। थांनाय 5 बोसोराव सोरखारा जोंखौ गोबां खस्थ' होदों, सासेल' मानसिखौ फोथायनायनि थाखाय जों जाफुंसारनायखौ मोननो हायाखैमोन होननानैबो फोरमायथियो। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा सोरखाराव फैनाय लोगो लोगोनो आं केसखौ फोजोबगोन होननानै खोथा होदोंमोन। बे लेखायैनो लोगो लोगोनो नांगौ बायदि रांनि मददखौ हरदों आरो आसाम सोरखारखौबो खोथा बुंहरदों, जायनि थाखाय दा उदां अख्राङाव फैनो हादों होननानै फोरमायथियो। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदि थांनाय 2015 मायथाइनि जानुवारि दानाव बिथांमोनखौ एरेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनि उनाव 2018 मायथाइयाव NIA कर्टआ सानैनि सायाव फासिनि साजा आरो सानैनि सायाव जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजाखौ फोसावदोंमोन। बिथांमोननिया गोलाव सम हियारिंआनो जायाखैमोन, नाथाय थांनाय 2025 मायथाइनि नभेम्बर दानाव हियारिंआ जादों आरो 8 डिसेम्बराव जोबदों, जेराव NIAआ साब्रैनि सायाव फोसावनाय राया गोरोन्थि होनानै गुवाहाटी हाइकर्टआ 30 डिसेम्बराव फोसावफिनदों, जायनि थाखाय बिथांमोनहा दा उदां अख्राङाव फैनो हादों होननानै फोरमायथियो। एफा गेदेर साजा फोसावजानायानो केसआ जोब्बायब्ला बेलाव थानाय 50निबो बांसिन NDFBफोरनि केसआबो जोबगोनखौ आसा खालामनो हायो आरो रन्जन दैमारिखौ रायजो राजाफ्रा हास्थायनाय बायदि रन्जन दैमारि बिथाङाबो उदां अख्राङाव फैनो मोनगोनखौ मिजिंथिनो हायो। रन्जन दैमारि बिथांनियाबो बे सप्तायावनो हियारिं जानो हागौ, बेयावबो जाहाथे BTC सोरखारा नोजोर होयो आरो मदद होयो, बेनि थाखाय हाग्रामा महिलारिनिसिम खावलायो NDFB प्रिजनार फेमिलि मेम्बार कमिटिनिफ्राय।
इथानल खावनायनि थाखाय चिरां पुलिसा 5 सिखावखौ हमदों। हमजानाय सिखावफोरनि मुङा बिष्णुमणि दास 30 बोसोर बैसोनि, मिहिर देब 45 बोसोर बैसोनि, रिंखां नार्जारि 37 बोसोर बैसोनि, मुबारक आली 35 बोसोर बैसोनि आरो आजिम उद्दिन 42 बोसोर बैसोनि। चिरां जिल्लानि धालिगावआव थानाय बङाइगाव रिफाइनारियाव गेदेर रेकेटनि गेजेरजों इथानल खावबोबाय थानायनि थाखाय बिसोर 5 सिखावखौ एरेस्ट खालामदों पुलिसा आरो इथानल रोगाग्रा गंनै टेंकार ट्राकखौ जब्द खालामदों। चिरांनि एसपिआ फोरमायथिनाय बायदिब्ला जेब्ला गुबुन रायजोनिफ्राय इथानलखौ चिरांनि धालिगावआव थानाय बङाइगाव रिफाइनारियाव लाबोनाय जायोमोन, बेयावनो बङाइगाव रिफाइनारिसिम सौफैनायनि सिगांनो लामायाव इथानलखौ खावनानै ट्राकनि टेंकि दै लागायखुमानानै लानानै फैयोमोन। बे जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननायनि उनावनो पुलिसा सं दाननानै 5 सिखावखौ हमनो हादों। हमजानाय सिखावफोरनि मुङा बिष्णुमणि दास, मिहिर देब, रिंखां नार्जारि, मुबारक आली आरो आजिम उद्दिन। बिरि, सिगारेट, पान मसाला, गुटखा बायदिनि बेसेना आरोबाव बांसिगोन। इउनियन बाजेट 2026-27 खौ मिरुनि फाइनान्स मिनिस्टार निर्मला सीतारामन बिथाङा पार्लियामेन्टआव थिसनबाय, जेराव सिगारेट, बिरि, पान मसाला, गुटखा, मिनारेल्स जेरै लहा, खैला आरो संख्रि बायदिनि बेसेना बांगोन आरो उल्था फारसेथिं मोन 7 केन्सारनि मुलिफोरनि बेसेना खम जागोन, मोन 7 जिउ रैखा खालामग्रा मुलिफोरनि बेसेना खम जागोन, डायबेटिसजों सोमोन्दो थानाय मुलिफोरनि बेसेना खम जागोन, इभि बेटारिसनि बेसेना खम जागोन, सलार पेनेलनि बेसेना खम जागोन, स्मार्टफन, टेब्लेट, स्पर्ट्सजों सोमोन्दो थानाय जायखिजाया मुवा बेसादनि बेसेना खम जागोन, लेदारनि प्रडाक्टफोरा खम जागोन, बेबायदिनो माखासे मुवा बेसादनि बेसेना खम जागोन। बाक्सा जिल्लायाव फिन मैदेरनि उदखार। मैदेरनि गाग्लोबनायजों 2 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। बाक्सानि भारत भुटान सिमानि खैरानि ओनसोलाव जानो मोन्दों। बे जाथाया फुंनि 5:30 समावनो मैदेरा फैनानै 2 सुबुंखौ गाग्लोबफैदों, जायजों बिथांमोनहा जिउ खोमानो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला जिउ खोमानांनाय 2नि मुङा फारियै गबिन्द मिजा आरो बिथांनि बिबोनां चाटेंनि मिलि। बिथांमोनहा मैदेरनि गाग्लोबनायजों गोब्राबै जोखोम जाग्रोदोंमोन, जायनि थाखाय बिथांमोनखौ फाहामथाय होनो खाथिनि देहा फाहामसालियावबो लानानै थांनाय जादोंमोन, नाथाय बिथांमोनहा जिउ खोमानो गोनां जादों। अदेबानि बिथांमोनखौ रैखा खालामनो हानाय जायाखै। जाथाय जानायनि उनाव हाग्रा बिफाननिफ्रायबो नखराव फैनानै खौरां लाफैदों आरो सोरखारनि फारसेनिफ्राय अनसुंथाइ होनो जि गोनां दङ बेखौ होनो थाखाय रादाय होलांदों। अपारेशन जाखांबायना? जाखांबाय। ओमफ्राय दा माबायदि नुखो? सिगां मोजां नुदों, मोजां नुजोब्बायना? सिगांथ' नुवाखैमोन ना? नुवाखै आं इसेबो दासो। नों दा माबायदि मोनदों बेखौ खिन्थाबाय। मोजां सान्थियाव। दाथ' नुजोब्बायना? बेल'सै। सिगांथ' नुदोंना नुवाखैमोन ना? नुवाखै। दानि नोंसिनि महरखौ नुवाखै। दा नुबाय। मोननैबोथ' नुवामोन ना? नोंसिनि महरखौ दा नुजोब्बाय। दाथ' मोजां नुबायना? ओमफ्राय दा थैनोबासो दे। नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन। गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव। लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ फेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास। बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन। थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव। फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।